Hello friends, welcome to my channel by Dimia Abe. Today आं गुबुन मोनसे भिडिअ खालामनो थाखाय आं आखायाव लादों। बेनो जाहैबाय YouTube thumbnail बानायनाय। गिबियावनो नोंथाङा Play Store आव थांग्रो। बेनि उनाव Play Store नि सार्च बाटोनाव टाइप खालामना हो Pixellab टाइप खालामनाय लोगो गाहायाव फैगोन पिक्सार नुजादों। So बेयाव क्लिक खालामनो हायो। क्लिक खालामनो हायोबा नोंथांनि मबाइल स्क्रिनाव बेबायदि नुजाथिगोन। आंनियाव अलरेडि इनस्टल दंखायो, स' बेखायनो बेयाव आपडेट अप्शन फैदों। आंबो एसे आपडेट खालामना लानोसै। आपडेट जागासिनो। नोंथाङाबो बेबायदिनो Pixellab एप्सखौ डाउनल'ड खालामना लाग्रो, इनस्टल खालामनानै लाग्रो। आपडेट जागासिनो। स' कमप्लिट जाथारसिगोन। स' आंना अलरेडि कमप्लिट जाबाय आपडेटआ। दा आङो अपेनाव थोंजों थुवालाबासिनो आङो बेक खालामनानै थांगोन आरो मेन मबाइल स्क्रिनाव Pixellab नुजानानै दङ। आङो बेयाव क्लिक खालामगोन। So guys, नायलांबाय था मोजाङै। नै Pixellab एप्सखौ नोंथाङा नुदों। आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयावहाय क्लिक खालामनाय लोगो नोंथांनि मबाइल स्क्रिनावहाय बेबायदि आबुङै Pixellab नुजागोन। बेनि उनाव नोंथाङा गोजौनि थ्री डट्सआव क्लिक खालामनो हो। बेनि उनाव नोंथाङा इमेज साइज बेयाव क्लिक खालामनो हायो। इमेज साइजआव क्लिक खालामनो होनाय लोगो नोंथाङा मा साइजनि thumbnail बानायगोन नोङो बेयाव सेलेक्ट खालामनो हागोन गोसोबायदि। जिहेतु आङो YouTube thumbnail बानायगोन, स' बेखायनो आङो YouTube thumbnailआव आङो थुनानै होगोन। आरो बेनि उनावहाय गाहायाव दङ अके बाटन। अकेखौ आङो थुनानै होगोन। स' थुनानै होनायनि उनाव बेबायदि नुजाथिबाय। दानिया आङो बेयावहाय माबायदि इमेज सोनानै आरो माबायदि एडिट खालामनाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांनो नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम। दा आङो सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनायनि उनाव बेखौ राइट बाटन दङ, राइट बाटनाव थुबाय। बेनि उनावहाय आङो बेखौ गिदिर खालामना होनोसै, जुम खालामना होनोसै। आङो जुम खालामबाय। नोंथाङाबो बेबायदिनो जुम खालामनो हागोन। बेनि उनावहाय आङो बेयावहाय माबायदियै टेक्स्ट लिरनाय जायो आरो टेक्स्टखौ माबायदि 3D खालामनाय जायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो देखायलांगोन। स' आङो टेक्स्टआव थुनानै होबाय। नायलांबाय था। टेक्स्टआव थुबाय आङो। टेक्स्टआव थुनायनि उनाव दा आङो बेयाव जायखिजाया मोनसे आखर आङो टाइप खालामना होनोसै। साप'ज हमना आङो बेयावहाय बड'लेण्डखौनो लिरनोसै। बड'लेण्ड। आङो बेयावहाय दा बड'लेण्डखौ आङो लिरनानै होबाय। बड'लेण्ड वर्ड्सखौ। दा बेखौ आङो एसे गिदिर खालामनोसै। एसे स्पेस मारिनांगोन। स' बेखायनो आङो एडिटआव थांबाय। एडिटआव थांनानै आङो बेखौ स्पेस मारिनो हानोसै मोनसे। दा क्लियार फैबाय। बेबायदिनो जुम खालामनोसै। जुम खालामखांनायनि उनाव दानिया फैदो कालार। नोंथाङा नुदों कालाराव क्लिक खालामना हो। बेनि उनाव जायखिजाया मोनसे कालारखौ सेलेक्ट खालामनानै हो। सेलेक्ट खालामबाय कालारखौ।
सेलेक्ट खालामनानै होबाय आङो कालारखौ दानिया फैलायदो गुबुन मोनसे अपसनाव दा आङो मा साइजनि खालामगोन आकारखौ दा बेखौ आङो जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामना होनोसै साप'ज हमना ला आं मोनसे सेलेक्ट खालामबाय इमेज साइजआ गिदिर जाबाय स' एसे फिसा खालामबाय आङो दानिया फैदो बोल्ड साइज इटालिक आन्डारलाइन माबे मोनसेखौ सेलेक्ट खालामो नोंथाङा गावनि गोसो बायदि सेलेक्ट खालाम आङो बोल्डखौ सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामखांनायनि उनाव दानिया फैदो बेकग्राउन्ड होनो गोसो बेकग्राउन्डआव जोङो होनो हागोन नायलांबाय था नोंथांमोना आङो माबायदि खालामलांदों फार्स्टनिफ्राय दा आङो गुबुन मोनसे आदबाव बारस्लायलायबाय गोबां अपसनफोर दङ बेबायदिनो नोंथाङा कालारबो चेन्ज खालाम होबाय थानो हागोन स' आङो बेयाव कालारखौ बेलेग मोनसे चेन्ज खालामनानै होबाय बेकग्राउन्ड हिसाबै बेनि उनावहाय गुबुन मोनसे थुलायदो बेयाव फैयोबा नोंथाङा बेखौ गोसो बायदि नोङो फिदिंनानै होनो हागोन आरो डिजाइनखौ नायनानै नोंथाङा स्टप खालामनानै दोनबानो जाबाय बेनि उनावहाय 3D अपसनाव क्लिक खालामदो बेनि उनावहाय नोंथाङा गोसो बायदि बेखौ डिजाइन नोङो खालामनो हागोन मा टाइपनि डिजाइन नांगौ गोसो बायदि खालामनो हागोन स' आं खालामना देखायदों नायलांबाय था नायलांबाय था गोसो बायदि फिदिंनो हायो नोंथांमोन गोसो बायदि बेखौ माने फिदिंनो हायो बेनिफ्राय जेरै खुसि एरै दोननानै बेखौ डिजाइन खालामनो हागोन नोंथाङा आङो सिदायैनो दोनबाय नायलांबाय था बेनि उनावहाय सायखंबो होनो हागोन बेयाव रिफ्लेक्शन बेबायदि नोंथाङा गोसो बायदि होनो हागोन नायलांबाय था शेड'बो होबाय आङो बेयावहाय बेनि उनावहाय बे कमप्लिट जाखांनायनि उनाव नोंथाङा गोसो बायदि बेयाव डिजाइन खालामबावनो हागोन स' आङो बेयाव मोनसे डिजाइन खालामना देखायदों डिजाइन खालामना देखायदों नोंथांमोननो स' नायलांबाय था फार्स्टनिफ्राय आरो बेनि अनगायैबो नोंथाङा गोजौनि प्लास आइकनाव खनसे क्लिक खालामनानै हो क्लिक खालामखांनायनि उनावहाय बेयावहाय माखासे अपसनफोर फैगोन बेनि उनाव नोंथाङा स्ट्राइकार अपसनाव क्लिक खालामनानै हो स्ट्राइकार अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो
बेबायदि अप्शन फैगोन बेनिफ्राय नोंथाङा बेयावहाय टेक्स्टबो नोङो लिरनो हागोन साप'ज हमना ला आं बेयावहाय लिरदों आङो हाय हाउ आर इउ बे वर्ड्सफोरखौ आङो लिरबाय दा बे वर्ड्सफोरखौ आङो बे गुफुराव आरामहै बेखौ बसायनानै होगोन दा लिरबाय था नोंथांमोना फ्रन्टआव लाबोबाय आङो कालार होनोसै कालारबो होबाय आरो बे आखरखौ आङो एसे फिसा खालामनानै लाबाय फिसा खालामनानै लाखांनायनि उनाव दा आङो बे आखरखौ एसे डिजाइन खालामनानै होनोसै डिजाइन खालामनानै होबाय आरो लोगोसे बोल्डआवबो आङो बेखौ थुनानै होनोसै गोसोबायदि आङो डिजाइन खालामबाय स' नोंथांमोनाबो बेबायदिनो आं जेरै खालामदों बेबायदिनो डिजाइन खालामनो हागोन बेनि अनगायैबो नोंथांमोना गावनि गोसो बायदि गुबुन गुबुन रोखोमै डिजाइन खालामनानै नोंथांनि इउटिउब चेनेलखौ नोंथाङा बानायनो हागोन दा आङो बेखौ सेभ खालामनोसै गेलारियाव सेभआव थुनानै होनाय लोगो लोगो बियो गेलारियाव डाइरेक्ट बियो सेभ जानानै बियो थाहैगोन दा बेनिफ्राय आङो बेगाव थांफिननोसै स' नोंथांमोनाबो बेबायदिनो नोंथांनि इउटिउब चेनेलखौ गोसोबायदि नोंथांमोना बानायनो हागोन आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव गोबां सोलोंनो हागोन